खुलुमबाय रायजोफोर दिनै 10 मे दासिमनि माखासे खौरांफोर लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै मोनसे लाइक खालामदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो जाहाथे सानफ्रोमबोनि खौरां लानो हायो। अब्ला दिनैनि सेथि खौरां नोंथांमोननो होनो आखायाव लादों। सनितपुर जिल्ला एबसुआ 2024 मायथाइयाव मेट्रिक आनजादाव टप 10 आवग्रिनो हानाय 11 फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि लादों। ढेकियाजुलि बाथासिपुर मिलन गेजेर गोजौ फरायसालिनि गेवलां फोथाराव मैया 9 मे खालि बे बरायनाय हाबाफारिखौ लानाय जायो। बे बरायनाय हाबाफारियाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन। 2024 मायथाइनि OHS आनजादनि फिथाइ मोननायाव बाक्सा जिल्लाया आर्ट्स स्ट्रिमाव आसामनि गेजेराव सेथि मासिखौ आवग्रिनो हादों आरो तामुलपुर जिल्लाया साइन्स स्ट्रिमाव आसामनि गेजेराव सेथि मासिखौ आवग्रिनो हादों। गासै 97.98 जौखोन्दो लानानै बाक्साया आर्ट्स स्ट्रिमाव 97.44 जौखोन्दोआव आसामनि गेजेराव सेथि मासिखौ आवग्रिनो हादों। तामुलपुर जिल्लायाव OHS आनजादखौ गासै 484 फरायसाफोरा लिरदोंमोन। बिनि मादाव 215 फरायसाफोरा फार्स्ट डिभिजन लानानै उथ्रिसार जानो हादों। 233 फरायसाफोरा सेकेन्ड डिभिजन लानानै उथ्रिसार जानो हादों आरो 32 फरायसाफोरा थार्ड डिभिजनाव उथ्रिसार जानो हादों होनना मोनथिनो मोन्दों। नलबारि जिल्लाया उथ्रिसार जानाय जौखोन्दोआव नैथि मासि मोन्दों आरो बाक्सा जिल्लाया थामथि मासि मोननो हादों साइन्स स्ट्रिमाव। रायजोआव OHS आनजादनि फिथाइखौ लानानै गोबां फरायसा आरो बिमा-बिफाफोरा रंजादों। गंसे नखराव मोनबा साबजेक्टआव लेटार लानानै 88 जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानाय फरायसानि बिमा-बिफानि मेगनाव मोदैनि बाना बोहैदों। OHS आनजादनि फिथाइखौ फोसावनायनि साननैसो सिगां फिसाज्ला रमेन बिश्वासआ जिउ गोमादोंमोन। मैयानि OHS आनजादनि फिथाइया रमेन बिश्वासनि बिमा-बिफाखौ गोबांथार रंजाहोनो गोनांमोन नाथाय दुखुनांथाव। रमेन बिश्वासआ मोनबा साबजेक्टआव लेटार लानानै 88 जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानाय फिथाइयाबो गोजोननाय आरो रंजानाय लाबोनो हायाखिसै रमेननि नखराव। जायनि जाउनाव रुंसारि रमेननि बिफाया गाबै गाबै बुंदों, आंनि फिसाया मोजां पास खालामनो हानाय खौराङा जोंखौ मा गोजोन खालामनो हाबावनो जेराव फिसायानो गैलाब्ला। BTCआव OHS आनजादनि फिथाइखौ लानानै रंजानाय लाबोनायजों लोगोसे APSC प्रिलिम्स आनजादनि फिथाइयाबो रंजानाय लाबोदों। बड'फा सुपार 50 मिशननिफ्राय 29 फरायसाफोरा APSC प्रिलिम्स आनजादाव उथ्रिसार जानो हादों होनना खौरां मोन्दों। चिरां जिल्ला भटारशिप पार्टी इन्टारनेशनेल दोलोआ खौरांगिरि मेलनि गेजेरजों VPIनि सासे दैदेनगिरि अरन बसुमतारीखौ दोलोनिफ्राय सासपेन्ड खालामनाय जाबाय होनना फोरमायदों आरो अरन बसुमतारीखौ गोख्रोङै सोंखारिनायखौ नुनो मोन्दों। थांनाय 7 मेनि बिसायख'थियाव अरन बसुमतारीया VPI दोलोनि बिबानाव थानानैबो इन्टारनेलि BPF आरो UPPLनो भट होनांगौ होननानै केम्पेइन खालामनायनि अजद होदों। अरन बसुमतारीया BPF आरो UPPL दोलोनिफ्राय थाखा जानानै दोलोनि नेमखान्थिखौ सिफायनायनि थाखाय दोलोनिफ्राय सासपेन्ड खालामबाय होनना फोसावदों आरो गासैबो राजखान्थि दोलोफोरखौ खावलायदों जेन अरन बसुमतारीखौ रावबो दोलोआ जेन लाफाया। PMAY जि न'खौ फुरायै लुफुंना होयैनि अजद। मुसलपुरनि माखासे आइजोफोरा खौरांगिरिनि सिगाङाव फैनानै अजद दैखांदों दि मुसलपुराव UPPLनि सोद्रोमाफोरा भारत सरकारा गोरिबफोरनो होनाय न'खौ फुरायै लुफुंना होआखै। मख'नो गोनांदि PMAY जि न'नि मुङाव एकाउन्टआव जेसेबां रां हाबदोंमोन गासैखौबो बिनानै लांजोब्बाय आरो जब कार्डनि रां हाबनायखौबो बख'ना लांजोब्बाय नाथाय न'आ दासिमबो फुरा जायाखै। जाउनाव माखासे बाथामफोरा नस्थ' जालांबाय थेवबो दासिमबो फुरायै लुफुंना होआखै UPPLनि सोद्रोमाफोरा बिनि अजद होनायखौ नुनो मोन्दों। बिसायख'थिया जोबनानै थांनायनि उनावबो गंसे गामियाव नांगोल आरो ट्रेक्टरजों दाङाबाजि। मख'नो गोनांदि जौ फेनानै थानाय सानै सुबुङा बर' बिमाखौ गाज्रि गाग्लोबनाय जाथाया सोराङाव फैदों। जाथायनि सायाव मिथिनाय बायदिब्ला सालाकाटि समस्तिनि सिङाव थानाय कारिगाव दारुंसेरफां प्राइमारिनि सिङाव सुतारपारा गामिनि
सावथि बसुमतारिया गामियावनो नखरसेयाव बेरायनो थांदोंमोन आरो बै नखराव जौ फेनानै थानाय सानै बिपिएफनि सापर्टारफोरा सावथि बसुमतारिखौ सोंदोंमोन भटखौ सोरनो होखो होननानै। सावथि बसुमतारिया बुंदोंमोन आं ट्रेक्टरनिनो मानसि, ट्रेक्टरावनो होबाय। बेफोर बाथ्राफोरखौनो लानानै बाथ्राया दुंहाव जालांदोंमोन, जेराव सावथि बसुमतारिखौ सानै जौ फेनानै थानाय सुबुङा गाग्लोबदों होनना बुंदों सावथि बसुमतारिया। दायो बिसोरनि सायाव एफआइआर होबाय होननानै बुंदों सावथि बसुमतारिया। बिखाबो सादों आरो नैबे फाथोखौबो फाथोखौ थिखोनो हाया। बे फाथो माजों बेखौ गानाय बायदि मोनो दा निजौयैनो। बिखाव हां लानो हाया दा सायो। बिनि खिलिबाबो बायजोबलायबाय, बुरला जारला जाजोब्बाय खानाया। बिलाय बहायनो गावस्रा लोंनानै दंखायो सानैजों। दाना आंखौ जौ बायनो थिनबाय, जौखौ आं लाया होनना बुंबाय आं। जिरायहांनायावनो जि बुहैबाय आं थांनो। बुहैबाय। गस्लायाबो नै जिजोबदों। माबा गस्लाखौ मारै गस्ला जिखौ नंबाय आङो। मारै ना माना? आंना सावथि बसुमतारि सुथारपारा। सुथारपारा। मा जाथाय जाया? बिदिनो दरखं गास्ला मोनै बबाव होआ बबाव होआ। दाबो ट्रेक्टराव होदों होनदों। दाना ट्रेक्टराव खामानि गैया, लाब गैया, ट्रेक्टरा बायजोब्बाय होननानै बुंबाय। ट्रेक्टराव ओमफ्राय आंहा जेरावबो बिदि होआ होलाबायबाय, आं ट्रेक्टराव होदों, ट्रेक्टरनि मानसि नालाय होननानै बुंदों। दहायसो 12थासिमाव। सोमदोन ओमफ्राय खायला होनो नामबारिखौ सासेया। जन'। बिसोर नांगालनि नालाय, ओमफ्राय नांगालाव होआखैना नोंसोरो। नांगालाव होआबा बिमाखौ सोंलायबाय, ओमफ्राय बबेहाय होआ होनना बुंबाय। आंहा नांगालाव होनानै नोंहा मा लाब जाखो? बे माबायाव ट्रेक्टराव जाहैदों, नोङो ट्रेक्टराव जाहैदों होननानै बुंबाय बिमाखौ। बिमाया बुंबाय आंनो माबा बे 1200 थाखाया हो, 1200 नांगालाव होदों नालाय 1200 होदो होननानै बुंबाय फिसालामोनखौ। ओमफ्राय मा बेलाय आंनि नामखौ मख'नानै होनबाय, बेनाव बि बेनाव बि गुना दैखौनो बेनाव बि बेनो होगोन होनना बुंबाय। फैसाखौ बेनो होनो हायो, ट्रेक्टरनि मानसि नालाय, बेखायनो बेनाव मोनगोन, जोंनाव मानि बेनाव मोननो हालाय होनबाय बिमाखौ। गामिनि गोजा, आंबो गामिसिंनि बे बिमाखौबो बिदों होनबाय। बिमाजों आंजों दरखंआव गाहांदोंमोन, बेवहायनो गावस्रा लोंनानै दंखायो सानैजों। दाना आंखौ जौ बायनो थिनबाय, जौखौ आं लाया होनना बुंबाय आं। जिरायहांनायावनो जि बुहैबाय आं थांनो। बुहैबाय। गस्लायाबो नै जिजोबदों। माबा गस्लाखौ मारै गस्ला जिखौ नंबाय आङो। गस्लाखौ ओमफ्राय आङो मनायाव सोनानै माबा लाबोबाय गावसोरनिफ्राय। गस्ला बोरै जि सानलायलायबाय आं थावखौनो मोनाखै। खानायनि खिलिबाबो बायजोबलायबाय, बुरला जारला जाजोब्बाय खानाया। बिलाय बिखाबो सादों आरो नैबे फाथोखौबो थिखोनो हाया। बे फाथो माजों बेखौ गानाय बायदि मोनो दा निजौयैनो। बिखाव हां लानो हाया दा सायो। नायजाबाय। थेंक इउ सो माच रायजोफोर, जायफोरा भिडिअखौ जोबजासिम नायजोब्बाय गासैनिसिमबो थेंक इउ। लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो। नोंथांमोननि मोनसे लाइकआनो आंनि गिदिरथार थुलुंगानाय जागोन। लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो। थेंक इउ सो माच।